रजत मण्डल, मेधना ब्रह्म आरो आख्तार आली बे मोनथाम मुंखौ नोंथांमोना थारैनो खोनाबाय थादों। रजत मण्डला ओरै सासे कालप्रिट, बियो सानै सुबुंखौ मेधना ब्रह्म आरो आख्तार आली बै सानै सुबुंखौ मोसौ सिखाव होननानै आरो बेजों लोगोसे सानैसो लोगोफोर दंमोन, बिसोर लोगो नांनानै रजत मण्डलजों लोगो नांनानै बै सानै सुबुंखौ मोसौ सिखाव होननानै बुग्लिदों आरो ओरैबायदि बुदों, माने आखाइ खानानै बुदों, जाय बुनायखौ जोङो ओरैबायदि बुंगोन आफगानिस्ताननि मोनसे पानिशमेन्ट, बांलादेश बायदि हादरनि मोनसे पानिशमेन्ट, बिबो बरलेण्डआव। स' बरलेण्डआव नोंथांमोना आथिखालाव मा नुबाय थादों? उच्चेद अभियान, उच्चेद खालामनाय नुयो। सोरबा बर' नङि सुबुंफोरा बर'फोरखौ दम होनाय बाथ्रा बुङो, सोरबा ओरैबायदि बुङो माने गोसोबानो दानो बिटिआरनि सरकारखौ फोजोबनो हायो, सेफायनो हायो 1 सेकेन्डआवनो। स' ओरैबायदि मोनसे थासारि जादों, आंनि गोसोनि साननायखौ बुंदो दे, मा आथिखालाव बर'फोरखौ रावबो गिलिया नामा? गोदो गोदाय मोनसे समाव इसेथ' गियोमोन, अख्रा होनना गियोमोन। मा आथिखालाव बर'फोरा अख्रा नंला नामा बिदिब्ला? मा आथिखालाव बर'लेण्डआव, बर'नि रायजोआवनो बर'फोरखौ गोसोबानो जि गोसो इखौनो खालामनो हायो नामा? रजत मण्डल नामनि सुबुङा खाफालाव सिन्दुर लालायनाय, गोबांनो बेखौ RSSनि सुबुं होनना बुंनो नागिरदों, बजरं दलनि सुबुं होनना बुंनो नागिरदों, बेसेबां सैथो बुंनो हाया। रजत मण्डला जाबायदि बुदों, पानिशमेन्ट होदों, बिसोर लोगो नांनानै, बिसोरनि लोगोफोरा जाबायदि लोगो नांनानै बुदों, बे बुनायखौथ' पानिशमेन्ट होनाय होननानै बुङा, बे मोनसे रोखोमनि मब लिन्चिं एबा ओरैबायदि अत्याचार, ओरैबायदि मोनसे गिलु बालु हास्रि बिस्रि पानिशमेन्ट, बेखौ पानिशमेन्टनि सिरिसाव दोना, बे मोनसे इनाय, बे मोनसे निष्ठुर भाबै एटाक खालामनाय होननानै आं बुंगोन। बेबायदि जाथायफोरा जोंनि बरलेण्डआव मानो जानो मोनखो? गोदोनि समावथ' जों बेबायदि नुवाखैमोन, बेबायदि जानो हायामोन, जायोमोनबाबो एसेबां सहस नङामोन, गियोमोन। नाथाय आथिखालाव बरलेण्डआव बर'फोरखौ रावबो गिलिया। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना आइडिया खालाम, मानो गिलिया आजिखालि जोंखो? स' जोङो ओरैबायदि जानांगोन, नोंगो जोंखो रावबो गिनो गोनांथि गैया, नाथाय जोंखो रावबो गादबनोबो नाङा, बा जोंनि रायजोआव जोंखो रावबो बेबायदि पानिशमेन्ट होनो हानाय जानाङा, बेबायदि जानो नाङा। बेबायदि जायोबा बेयो जोंनि थाखाय खहा गोनां होननानै बुंगोन। जोङो रावखौबो पानिशमेन्टबो होनो थाङा, रावखौबो अत्याचारबो खालामनो थाखाय, नाथाय अराय सम जोंनि हारिनि एन्टि खामानिखौ जों नुगासिनो थादों। माब्लाबा जोंखौ उच्चेद खालामो, माब्लाबा माने जोंनि माखासे मोन्थायफोरखौ खोमानानै होयो, माब्लाबा ओरैबायदि नुयो 1 सेकेन्डआवनो सरकारखौ सेफाय जानो नागिरो, माब्लाबा सोरबा रजत मण्डल नामनि सुबुङा जोंनि सुबुंफोरखौनो मोसौ सिखाव होननानै पानिशमेन्ट होयो, अथ'स' बेवहाय गावबुरानि सिगनेचार, गावबुरानि सार्टिफिकेट गासैबो दङ, बेबायदि जों मिथिनो मोनो। पानिशमेन्ट होयोमोनबा, जुदि सिखाव मारोमोनबा, बेखौथ' पुलिसनो हमनानै हरनांगौमोन ना, नाथाय आयेनखौ गावनि आखायाव दैखांनानै लादों। स' बेबायदि जाथायफोरा बांनायनि सायाव बांबोबाय थादों। जोंबो जोंनि हारिनि गेजेरावबो ओरैबायदि मोनसे आफाद दानायनि दरकार दं होननानै आं बुंगोन, बा जोंनि थाखानाय आफादफोरा ओरैबायदि मोनसे खामानि मावनांगौ, जेन जोंनि हारिनि सुबुंफोरखौ बिना दायावनो बेबायदि गिलु बालु पानिशमेन्ट जों होनो हाया। एबसुआनो जा, बनसुआनो जा, XNDFफोरानो जा, जायखिजाया आफादानो जा, बिथांमोनाबो मोनसे गोख्रों मोनसे स्टेप लानांगौ, जेन जोंनि मानसिफोरखौ पानिशमेन्ट होनायनि सिगांनो, बा जोंनि हारिनि हेंथा खामानि मावनायनि सिगांनो, बा जोंनि मोन्थायखौ खोमानायनि सिगांनो 100 बार जेन सानो। आं बेवहाय हाथियारनि बाथ्रा होनाखै, हाथियारनि बाथ्रा होनाखै बेवहाय, बा जोंनि आफादफोरा ओरैबायदि मोनसे गोख्रों फिन डिसिसन लानांगौ, जेन जोंखौ बयबो गियो। जेब्लासिम नोंथांखौ गियाना, लजिकेलि जेब्लासिम नोंथांखौ गियाना, अब्लासिम नोंथांखौ अत्याचारानो खालामबाय थागोन। स' बेबायदियानो जादों। माब्लाबा फेक एनकाउन्टार जायो, जेबो बिनि रिजाल्टआनो फैया। फेक एनकाउन्टार जानायनि उनाव माने मानो एनकाउन्टार जाखो, बोरै जाखो, मानो जाखो, जेबो प्रुफआनो फैया, सिरि पुलिसा बेखौ लिरथेनानै दोनो। स' बेबायदि आरो माने जोङो बरलेण्डआव थानानै मगनिया होननानै बुंनांगोन, जायखौ अखमाव थाखि अखमे मगनिया। जास्ट लाइक बरलेण्डआव थानानै बर'फोरा माने बेबायदि अबस्था। स' रायजोफोर, नोंथांमोना मा सानो? बर' रायजो राजाफोरखौ आं बुंदों जे नोंथांमोना मा सानो? बेबायदि जाथायफोरा मा जानो थाखाय जाबाय थादों, आरो बेखौ फोसाबनायनि, बेखौ गैया खालामनायनि, बेबायदि जोंखौ अत्याचार खालामनायनिफ्राय होबथानायनि गुबै राहाया मा टेकटिकआव खामानि मावोबा जोंखौ अत्याचार खालामनो हानाय नङा, बेखौ गोदानै साननायनि सम जाबाय। हाथियारनि जुगा थांबाय, हाथियारनि जुगा गैलिया, नाथाय माबोरै जों बेखौ होबथानो हागोन, माबोरै जों बेखौ गैया खालामनो हागोन, मा प्रसेसआव, मा पलिटिकेल पावारजों, एबा माबायदि जोङो समाजारि मोनसे खान्थि दानांगोन, बा माबायदि मोनसे जोंनि डमिनेन्सआव लाखिनांगोन, बेखौ नोंथांमोना बुंदो, नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो। बेबायदि आइडियाफोरखौ शेयार खालामलायबाय थायोबासो जोंनि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा मोनसे आइडिया फैगोन बिथांमोननियाव, जों ओरै स्टेप लानांगोन, अब्लासो जोङो खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन। मानोना बुहुमाव गैया नङा बहुत बेबायदि जारिमिनाव दङ, जे बबेबा हारिखौ सोरबा हारिफ्रा बेबायदि अत्याचार खालामनो नागिरबाय थायोमोन, खालामबायबो थायोमोन, नाथाय ओरैबायदि माने गोख्रों मोनसे
खान्थि दाबाय ओरैबायदि मोनसे समाज बेबस्था दाबाय जायनि थाखाय बिथांमोनखौ दा बेबायदि अत्याचार खालामनाया सम्भब नङा। स' बेबायदि आं रावनिबो नामखौ लाया, नोंथांमोना गोरों गोरा बयबो आइडिया खालाम नागिर, गुबुन गुबुन हादराव बेबायदि एग्जाम्पलखौ मोनगोन, जोंनि इण्डियायावबो बहुत मोनगोन बेबायदि एग्जाम्पलखौ। आरो नोंथांमोना मिथिगोन जे जोबोर उइक हारिखौबो गिनो गोनां बाध्य जायो। नोंथांमोना मेघालयनि बाथ्राखौ मिथिगौ, मेघालयआव खासिया आरो जयन्तियाफोर थायो। मा सोरबा मेघालयआव थांनानै बा मेघालयआव गुबुन सुबुंफोरा जायफोर माइनरिटि बा जायफोरा जेबो पावार गैया बै सुबुंफोरा मेघालयनि खासिया जयन्तियाफोरखौ अथ'स जोबोर खम पपुलेसन माबाफोर खालामनो हायो? नोंथांमोना बुं सिक्किमाव सोर थायो? माब्ला नोंथांमोना सिक्किमनि बाथ्रा खोनादों? सिक्किमाव मा बै सिक्किमाव थानाय जायफोरा पावारफुल बिसोरखौ गुबुन सुबुंफोरा बेबायदि खालामनो हायो? नोंथांमोना आइडिया खालाम। नोंथांमोना तामिलनाडु, केरेला, गवानि बाथ्राखौ मिथिगौ, अन्ध्र प्रदेशनि बाथ्राखौ मिथिगौ। मा बैफोराव बै जायगानि सुबुंफोरखौ सोरबा बेबायदि खालामनो हायो? नोंथांमोना आइडिया खालामनानै बेबायदि गोबां एग्जाम्पल मोनगोन मा जाहोननि थाखाय बिथांमोनखौ हाया बेबायदि खालामनो। जास्ट नोंथांमोना क्लुखौ होदो दे। नोंथांमोना मिथिगौ 6 आगस्ट खालि 1945आव हिर'शिमायाव एटमिक बम होदोंमोन। 9 आगस्ट खालि नागासाकियावबो प्लुट'नियाम एटमिक बम होदोंमोन। नाथाय बै जापाना खै बोसोर माननि उनावनो टप कान्ट्रिनि लिस्टआव दं दा। अथ'स बै हादराव निउक्लियार बमबो गैया, नाथाय बै हादरा ओरैबायदि पावारफुल, ओरैबायदि स्ट्रं गासैबो बिथिङावनो, आर्मिखौ गारनानै, हाथियारखौ गारनानै, सोलोंथायावनो जा गासैयावनो जा, माने आमेरिका बादि हादरा बिसोरनिफ्राय टेक्न'लजिखौ बायनो गोनां बाध्य जायो। बेबायदि बोरै जानाय नोंथांमोना आइडिया खालाम। जोंनि बर'फोरा मा बेबायदि जानो हागोन? बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो कमप्लिमेन्ट हिसाबै बुंगोन। सबसे इम्परटेन्ट बाथ्राया जाबाय सोलोंथाइ, मोजां समाज बेबस्था। जुदि मोजां समाज बेबस्था आरो सोलोंथायाव जुदि गोख्रों जायोबाना जोंखौ रावबो सोमावनो हानाय नङा। आं बे मोनसेखौ खिन्थु नोंथांमोननो अरायबो बुंगोन, बुंगासिनो थादों आरो इयुनावबो बुंगोन। रजत मण्डला सोर बिलाय? रजत मण्डला जोंनि बर'लेण्डआव थानानै बेबायदि जुदि अत्याचार खालामनो हायोबा, बेबायदि जाफेरि जाथाया जुदि जायोबा बेखौ मा बुंबावगोन? स' बेबायदि सुबुङा जेन फिउचाराव जेबो मावनो हाया, लासै लासै माने मोनसे पावार मोनलांबाय थादों। आरोबाव मोनसे एंगेलखौ आं नोंथांमोननो बुंबावनो सानबाय। बे एंगेला जाहैबाय मा जोंनि गेजेराव गुस्टि खंगर्ग, हारिजों हारि दावहा जानो नागिरदों नामा फैगोन इलेक्सननि सिगां सिगां? मा बेबायदि जानो नागिरदों नामा? बेखौबो जों नोजोर होनो गोनां मोनसे बिथिं। मा जोंनि गेजेराव गुलाय गुजाय सोमजिनो नागिरदों नामा? मानोना गोबाव सम जाबाय जोंनि बर'लेण्डआव बेबायदि जातिगत खंगर्गआ जाथाराखै। मा बेबायदि जाहोनो नागिरदों नामा बर'फोरजों? आंथ' बेबायदि सानो, बेबायदि जाहोनानै मा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों नामा सोरबाफोर लिडारफोरा? आंथ' बेबायदि सानो। हाथियार गैला नालाय बर'फोराथ' सान्ति अबस्थायाव फैबाय। बेनिखायनो माबायदि हायो जातिजों जाति दावहा जानानै जोंखौ अरायनि थाखाय डेस्ट्रय खालामनो नागिरदों नामा? बेबो खिन्थु साननो गोनां बिसय दे। बेनिखायनो जों जाता पाता सासे मानसिनि थाखायनो जातिजों जाति साननानै सोर रजत मण्डला सोर? बेखौ आं बुंला। बैबायदि सुबुंफोरजों जों दावहा नांनो थाङोबा बे जोंनि हारिनि थाखाय खहा गोनांबो जानो हागौ। बेनिखायनो जों धैर्यबो हमनांगोन। मोनसे हारिया दावगानो थाखाय बलिदाननिबो दरकार जायो, माने बावसोमनायनिबो गोनांथि जायो, जिउ दानबो होनो गोनां जायो। 5000नि बांसिन जिउ दान होनानैसो जोङो बेबादि बर'लेण्डखौ मोन्दों, बिटिआरखौ मोन्दों, बिटिसिखौ मोन्दों, बिएससिखौ मोन्दों, राव थुनलाइ गासैखौबो जोङो फोथांनो हादों। बेनिखायनो बलिदान बियो। बेनिखायनो जों एसेबां अधैर्य जानायाबो मोजां नङा। धैर्य हम, धैर्यनि फिथाइया गोदै। मोनसे समाव जोङो बै गासैबो जेंनाफोरखौ खनसेनो सेवहांगार खालामनो हागोन। थेंक इउ।